Hello लोगोफोर back to my channel नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय खालामबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ सो आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोनखौ आंनि बे एन्जयफि ब्लगार चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय एन्जयफि ब्लगार चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननिसिम गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मोजां मोननाय अननाय गासैखौबो नोंथांमोना हामलायबाय जस्ट बे ब्लगखौ नोंथांमोना नायलांदो जाहाथे नायनानै इन्ट्रेस्टेड मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेबायदिनो जाहाथे आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला जाहाथे नोंथांमोना नुनो हायो बेनो आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाय सो गोबाव खालामाजासे बिदिब्ला भिडिअखौ शुरू खालामदिनि ना मा होनो लोगोफोर चलो